दानि दिनाव डिजिटेलनि जुग गतिके जों डिजिटेलाइज खालामनो हायो ओंखायनो आं जास्ट बेखौ रायखांफादों ओंखायनो आगोलनिया जि जादों बेखौबो जों नागिरनांगौ नाथाय मानाव गेदेर मनेस्वर ब्रह्मनि बेलायावबो जों दा उद्योगखौ लानांगौ आरो जायफोर महरगिरि बिथांमोना जिहेतु दं बिथांमोना जिहेतु सोमोन्दो दंलायो बिथांमोननि उद्योगआव आं सानो जों जुदि बयबो सापर्ट खालामलायोब्ला बिथांमोनहाबो मोजां खामानि मावनो हागोन दा बर'आव गोबां महरगिरि बेबायदिनो जोंहा दङ सेनियर सुबुंफोर जेरै मानाव गेदेर जनक नार्जारि बिथांनि बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ दिनै गोबां बैसो जाबाय बिथांनि सोरजियाबो इन्टारनेसनेल लेभेलावनो एस्टाब्लिश जोब्बाय दा देनां जों सोरमोन होननायसो जाहैसिगोन खिन्थु बिथाङा दाबो दं आरो बे समाव नाथाय जों बारा उदिस लालायनाय जायाखै गतिके जोंनाथ' मानसिनि हुदा बियो माने थैखांबासो जों मानसिनि गुनखौ बाख्नायो आरो मानसिनि गुनखौ नागिरो बेलाय माने जोंनिनो बयनिबो हुदा न'खरावबो जेला मानसि सासेया गोमायो अब्ला जोङो होमब्लासो ओरैब्लाबो बियो नाथाय मोजांमोन होनो जों माने मानसिया ओरैब्लाबो बुजियोमोन ओरैब्लाबो मोजांमोन खिन्थु जों दा एसे एडभान्स दानि जुगाव जों एसे एडभान्स जानांसिगौ मानसिया गोमोरलांनायनि सिगांनो बिथांनि सोरजिनि सोमोन्दै बिथांनि साननाय हनाय बिथांनि मोन्दांथि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जों आगोलावनो लानो हायोबा मोजां जों गासिबखौबो थानेस्वर बर' बिथांनि सिगां माबा समाव आं आगोलाव बुंबाय थायोमोन जे बर' बिजोङाव जेला बियो टेक्सट बुक प्रडाक्शननि बिबान लादोंमोन अब्ला बे बर' रावखौ बिजोंनि बिजाब हिसाबै सुजुनायफ्राव बिथांमोना गोबां खामानि मावदों ओंखायनो बिथांमोननि एक्सपिरियेन्स बिथांमोनजों रायज्लायनानै बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो भिडिअग्राफि बा अडिअ जों लानांगौ होननानै लाबाय थानांगौ नङाब्ला जों अबाव मोनफिननो नै दा मानसिया गैला आरोखि खिन्थु माखासे खालामदोंमोन निस्सय मोनदों दा बेबायदि जोंहा गोबां दं बेबायदि सुबुं गाज्रि मोननो नाङा आदा मंगल सिं हाज'राबो दं दा बेजों रायज्लायब्लाबो भिडिअसो लाबाय थानांगौ दा नङाबा जों उनावहायसो बेबायदि माने सावरायलायनानै मा जानो बिथां गैयि समाव गाज्रि मोननो नाङा ना गाज्रि मोनदों आदाया माने बाराद्राय बोरायदों होननानै साननो नाङा आं बुंदों बेबायदि सुबुंफोरनिफ्राय जायफ्रा गोबांथार अभिगथा दं दा बर'नि जारिमिनारि माखासे बाथ्राफोरखौ थुनफावथिना लिरनानै नाटक लिरनानै बा माने जारिमिनखौ लिरनानै जोंजों सिनायथि होदों बिथांनि लिरनाय नङामोनब्ला जों जोंनि जोहोलावजोफोरनि बाथ्राफोरखौनो जोङो मोनथिजोबनाय नङामोन आरो दा जोंहा बेसेबां साबेसे दं जायफ्रानोखि जोंनि जारिमिनखौ बेबायदि सुजुदों दा बेबायदि गतिके मानाव गेदेर मनेस्वर ब्रह्मनि बेलायाव जों जाहाथे बयबो हेफाजाब होलायनो हायो बिथांनि सायाव बड'लेण्ड सरकारानो जा बा कलाक्षेत्रआनो जा आरो गुबुन महरगिरिफ्रानो जा जिखि उद्योग लाया बेखौ जाफुंहोनायाव जों बयबो मदद खालामनो हागोन आं बेखौ फोथायनाय दं बिथांनि जिउमाया अराय गोजोन थाथों बिथांनि न'खराबो अराय जेन बिथां गैयाब्लाबो मोजाङै मोजां सोलिलांथों आरो जों बयबो जाहाथे बिथांनि न'खरनो जों मान होनो हायो जेब्लायबो आरो खैफोद आफोदाव मदद होबाय थानो हायो बेखौ जों बयबो गोसोआव लालायोब्ला आं सानो जोबोद मोजां जायो ओंखायनो बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेयाव फोजोबबाय गोजोन्थों बिथाङा आसाम एसेम्बलिनि स्पिकार बिजित दैमारिनि